इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि से तिमथि 4 बालाबनि 15 सिरियावहाय जोंखौ बुंदों नोंनि दावगानायखौ बयबो मानसिफ्रा नुनो मोननाय बायदि नोङो मोननाय बोरखौ बाहायदो आरो गावखौ बेफोर हाबानि थाखायनो गथायदो होनना बुंदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेखौनो दिनैहाय मोनदांनो हादों। इसोरनिफ्राय जों दिनै मा बोर मोननो हादों। जों दिनै संसाराव इसोरनि हेंथायै इसोरनि बेरेखायै इसोरनि साननाय बायदि नङा, इसोरनि इच्छा बायदि नङा। जों दिनै मानसिया गावनि गोसो बायदि जोङो थाबायो। बेनिखायनो जोंनि साननायफ्रा जोङो जाफुङा। बेनिखायनो नोंनि दावगानायखौ बयबो मानसिफ्रा नुनो मोननाय बायदि नोङो मोननाय बोरखौ बाहायदो होनना बुंदों। इसोरनि बोरखौ जों जेब्ला बाहायनो रोंगोन अब्ला जोंनि सायाव दावगानायखौ मानसिफ्रा नुनो हागोन आरो जोंनि जिउआवहाय बे मावनो लानाय थांखिफ्रा जोंनि जिउआव जों मावनाय खामानिफ्रा जोङो देरहासारनायखौ जोङो मोननो हागोन होनना बुंदों। आरो बेफोर हाबानि थाखायनो नोङो गावखौ गथायदो होनना बुंदों। बेफोरबायदि खामानिनि थाखायनो जोङो दिनै इसोरनाव जों गावखौ गथायनांगौ होनना बुंदों। जोंनि आंनि लानाय थांखिनि थाखाय जों इसोरनाव गथायब्ला जानाय नङा। इसोरा आंनि सायाव मा इच्छा दङ नैबे थांखिखौ जों इसोरनो गथायनो हानांगोन। बेनिखायनो इसोरा दिनै जोंखौ सोरजिनायनि उनाव मा पारपस लादों, आंनि जिउनि थांखियावहाय मा होनो बियो सेस्था खालामदों, जों बेखौसो बुजिनो आरो मोनदांनो जों सेस्था खालामनांगौ। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।